दोंसे खन्थाइ आइ बिमा बड'लाइन लिरगिरि नाफाम बड'सा। आयै आयै बिमा, दिनै आं जोबोद दुखु मोनबाय। आयै आयै आं दिनै जोबोद गाबखोमाबाय। आयै बिमा, नोंनि फिसौफोरा खौसेनि लामाजों दावगानो, गोथों लामाजों आगान सुरनो हाला। आयै हाला। आयै आं जोबोद दुखु मोनबाय। आयै आं जोबोद गाबखोमाबाय। नोंनि थाइनै मेगननि सेरावनो जेननांगौ नोंनि फिसाफ्रा। मानो आयै मानो? नोंनि आखाइनि मुथियावनो जेननांगौ नोंनि फिसाफ्रा। गावनि मोन्थायखौ जुजिनानै जेननांगौ नोंनि फिसाफ्रा। आयै मानो? आयै मानो? आं दिनै जोबोद दुखु मोनबाय। आयै आं दिनै जोबोद गाबखोमाबाय। आयै आयै आरो जेनबावनांगोन नोंनि फिसाफ्रा। आरोबाव आलाय सिलाय जाबावगोन नोंनि गथ'फ्रा। आरोबाव सोलोङाब्ला लेखा बिलाइयाव लिरनानै, आयै नों सोलोङाब्ला खाथियाव जनानै बिखुङाव बिलिर बिलिर, आयै नों जेनबावगोन नोंनि फिसाफ्रा। आरोबाव जेनबावगोन। आयै बाराथ' सम नांला बर'फ्रा जोबस्रांनो। बाराथ' सम गैला बर'नि अख्राङाव खोमसि जोमै साग्लोबसारनो। आयै नों बबेयाव दङ? थाबैनो फै, थाबैनो फैनानै गोख्रों लामा दिन्थिलां। आयै फोरोंफै। आयै नों फोरोंफै।